सावरायग्रानि फोरमायथि बायदियै धीरेन बर'नि बुंथिनाय बायदियै बिथांमोननि मानसिफोरा गावसोरखौनो दिनैबो एनडिबि होनानै गावसोर सिगनेचार होआबा साख्रि मोना होननानै जा मोनसे प्रपागान्डा खालामलाबायबाय थादों बिथांमोननियाव मोनब्रैसो कुइसन सोंनो थाखाय आं रायजो राजाखौ खावलायदों। दा एनडिबिनि जोनोम सान, बे जोनोम सान गायसनखालिनिफ्राय 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि 3थि बर' पिस एकर्डसिम बेसेबां हाजार केस दङ बेखौ अल अभार आसाम कालेक्सन खालामनानै एनडिबि आरो एनडिबिनि मुङाव नासयजानाय, जेल जोबजानाय, केस थानाय मोनफ्रोमखौबो उइथड्र खालामनायनि राहा लामा ला। दाखालि जे सावरायदोंमोन कअर्डिनेसन कमिटिया गभर्नमेन्ट अफ आसामजों होननानै बुंदों, बे सावरायनायनि माइनट्सआ मामोन आरो माइनट्सआव मा पइन्ट दङ? एनडिबिजों दाजानाय वेलफेयार एसोसिएशननि दैदेनगिरिफोरा दिनै मानो जुदिहे गभर्नमेन्ट अफ आसामा माइनट्सखौ होदोंब्ला बै माइनट्सखौ बै वेलफेयार एसोसिएशननि दैदेनगिरिफोरा फोसावालासिनो सावरायग्राया फोसावखो? बे वेलफेयार एसोसिएशनाव बि सावरायग्रानि पजिशना मा? मानोना बि सावरायग्राहा वेलफेयार एसोसिएशनाव जेबो पजिशन गैया। बिपिएफनि साथानि सिङावहाय सावरायनाय कअर्डिनेसन कमिटिनि सिङाव जा डिसिसन लादों बै डिसिसन लानाय माइनट्सखौ गबिन्द बसुमतारी बिथांनि दैदेननायाव जा दैमु होननाय वेलफेयार एसोसिएशन दङ बिथांनो मिथिहोनाय जादोंना जायाखै? बिथांमोननि जे हब, खाब, लब मिनिस्टार साथाम दङना, बे हब, खाब, लब मिनिस्टारनि नासयनायनि थाखायनो दिनै रन्जन दैमारि आरो बिथांजों हमजानाय 100निख्रुइबो बांसिन जोंनि एनडिबि लिडार आरो केडारफ्रा गवाखै। बे हब, लब, खाब मिनिस्टार साथामखौ दैदेननाय जोंनि जाब लिडारा थामहिनबा बिपिएफनि जाब लिडारा दिनैसिमबो बिथांमोनखौ नारसिननानै गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय ग्रिन सिगनेल मोननानै हरनानै हम मिनिस्टारा मिया आरो सिबिआइखौ खावलायनानै बिथांमोननो फारियै बेल होलांनायनि राहा लामाखौ लायैनि जाहोनावनो दिनै रन्जन दैमारिया दिनैसिमबो जेलाव थानो गोनां जादों।